लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे सोरांमिक्स चेनेलाव बरायहरनाय जाबाय। दिनै आङो शुटिं नायनो थांदों आरोना, खालामनो नङा नायनो थांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय हिर'आबो बेनो सिंगाराबो बेनो आरोना लोगोफोर। नोंथांमोनखौ देखायगोन, खनसे आं देखायदोंमोन नोंथांमोनखौ। एबार बिनि निउ मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना पुरा खोनाबानो जाबाय। बे भिडिअखौ नोंथांमोना पुरा जाबा माने मोनगोन दीपक बर' चेनेलाव मोनगोन आरोना लोगोफोर। दीपक बर' चेनेलाव नायबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे दं नै हिर'आ नैलाय लोगोफोर बेनो आरोना। थेंक इउ सोरां बर', बेनो बिनिनो भिडिअ लागोन दा थांगासिनो दङ जोङो बिथिं नै थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना मेथाइखौ खोनानानै माबोरै नाङो कमेन्टआव हरबानो जाबाय आरो बेसां हायो शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ लोगोफोर। हाजासे मिथिबाय लोगोफोर। आरो बिदिनो नोंथांमोननि गेजेराव एकदम मोजां भिडिअ लाबोबाय थानो सेस्था खालामगोन आरोना लोगोफोर। दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे फैबाय था दानिया लोगोफोर। ओंखारबाय आरोना जों भिडिअ खालामनानै लाबाय गेम्बल। ओमफ्राय नै केमेरामेन आइलाय बेनो लाम्बु भाई जोंनिया। मैं गेम्बल धरे आছো तो कैमरा तो धर आरोना लोगोफोर। नै केमेराया सनि आरोना लोगोफोर। एबार केमेरा आरोना लोगोफोर बेनो बिदिनो दिखांगोन। बक्स लाबाय लोगोफोर कानेक्टेड खालामबाय नै। गामियाव भिडिअ बानायनो बुंना हो, गामिखौनो रिप्रेजेन्ट खालामनो ना थाजों ब्र'। बिदि आरोना बक्सआ नै नायनानै ला भिडिअ खालामनो मजा आरोना बेफोर बक्सदो। थांबाय थादों लकेसनाव लोगोफोर। जोंनि लकेसना बेनो आरोना लोगोफोर, लकेल लकेसन आरोना। नै देलायसिगोन बिथाङा। ओमफ्राय बेयाव लागोन आरोना नै कालभार बायलायाव लागोन। ओमफ्राय बेबायदि आरो जायगाया नै खुरखाना पुरा बिब्दि जाजोब्बाय आरोना लोगोफोर। नै गोदान बानायनाय जायाखै। बेयावनो लागोन शुटिंखौ एसे। ओमफ्राय आरो जायगाया बेलेग चेन्ज जाबाय थागोन। नै गानबाय एक्टरा जोंनिया आरो जोंनिया केमेरामेना बिथिं नै फिटिं खालामगासिनो दङ। मोखांखौ बारा देखाय जाया आरोना, बिराद दामि मानसि। लकेसना एबार बे खुंथायाव आरोना। उपराव दुथ'आ लोगोफोर। मेथाइखौ आं बेयाव होनाय जाथ'वाखै आरोना, दा लास्टावहाय ससे खोनासंहोगोन। ओमफ्राय बे भिडिअखौ हगारागौ माने आंथ' मेथाइखौ होनो हाथ'वा लोगोफोर, नङा जानो। थेवब्लाबो आङो पारमिसन लानानै लास्टावहाय ससे होना होगोन। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै थांगासिनो दङ। मोनहैसिगोन आरोना लोगोफोर लकेसनाव। नै थांगासिनो दङ। लोगोफोर लकेसनाव मोनफैबाय आरोना। बे लामायाव लागोन नै नायनानै ला। नायनाय फिटिं खालामदो नालाय हिर'आ प्रेक्टिस खालामबाय थादो। आइ दलं सायाव लागोन साननायमोन लोगोफोर, उपाय गैया। दैया गिदिर जाबाय नालाय थांनो हाया, ओंखायनो बे लामायाव लानांसिगोन आरोना। नै बेफोर अन्थायावनो लानांसिगोन। मा खालामनो आरोना लोगोफोर। बैयाव पार जानोबा खमसे खम बिरना थांनांगोन, नायथ' फाखसे गिदिंनानै बेयाव फैनांगोन। खमसे खम 10 किल'मिटार जागोन आरोना पुरा फाखसे गिदिंनांगौबा लोगोफोर बेयाव फैनो थाखाय। नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे। आरो कमप्लिटलि मेथाइखौ आङो आधा होना होगोन भिडिअ'आवहा। नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। खोनासंनानै मोजां नांदोंब्लाबो नाङाखैब्लाबो साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर। माने मानसिया आसामिसल' मेथाइ खनो आरोना, बर'बो खनो। बिथाङा बर'बो ओंखारगासिनो दङ, बिथाङा लिरना दोनदों। दा प्रथम बे आसामिसखौ हगारग्रोगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो नेक्स्टआवहा
बड' भिडिअखौ नुगोन बिथांनिखौ लोगोफोर मेथाइखौ खोनासंनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर सान्दुंआबो बिराद गोसा जाबाय आरोना नायनो हायै सान्दुं जाबाय दहायबा बोथोरा खोमसिमोन एसे दोमैलोमोन दायो एकदम नायनो हायै सान्दुं जाबाय आरोना लोगोफोर भिडिअआ दिनैनिया बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै नांखो मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर बाय बाय